हेल' गाइसमोन आं दा नैबे समाव बिटिसि सेक्रेटारियेटआव खामानि मावनो फैदोंमोन लोगोफोर दा आं दिनै नोंथांमोननो देखायनो नाजागोन माने बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनायाव माबायदि लाइटिंजों साजायनानै दोनो नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर माबोरै थबस्र' जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर बिखानि दाउ दाबाव जुजायर दोमो दोमो सहाया बिखाया खामग्लियो दोहो दोहो एखुथा जानांबाय रजे नों खाफालनि दैथिंनायाव अन्थाइजों थेनाय मोदैनि आलि गुब्रुलांबाय रजे जिरि जिरि माबोरै थबस्र' जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय